दिनै क'क्राझार जिल्लानि परबजरा महकुमा सिंनि टिपकायाव थानाय बिपिएफनि मावखुलियाव जयनिं हाबाफारि जालाङो। एमसिएलए मनमोहन ब्रह्म बिथांनि नुजाथिनायाव जानाय बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि गोबां सुबुङा बिपिएफ हान्जायाव हाबो। जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव मनमोहन ब्रह्म बिथाङा एम रन्जित बसुमतारिया गावसो दंफां सिखाव, आंखौसो दंफां सिखाव होननानै बुंदों होनना फोरमायो। फेरेंगाया गावसोरना दंफां सिखाव, गावसोर ट्रेक्टर दानहो गावनि एनजिअनि नामाव प्राइभेट लिमिटेड गावसोरनि एनजिअनि नामाव एनजिअफोरखौ थिनै दंफां गावसोर खावगासिनो दं। परबजरानि जेसेबां अफिसाव फरेस्ट अफिसाव बिड अफिसफ्राव जेसेबां दंफां हमजानाय दङ, सिज खालामजानाय दङ, बेखौबो माबाया फेरेंगाया लाङै फाननानै जागासिनो दङ। गावनि पेड इउज खालामनानै गावनि मानसिफोरखौ फाथायहरनानै लानानै थांनानै फाननानै जागासिनो दङ। परबजरानि हालामायाव परबजरानि फरेस्ट सिङाव थैनाय दंफां गोरानफोरखौ दानै बियो फाननानै जागासिनो दङ। दा बे फेरेंगाया जोंनि परबजरानि सासे आइजोखौसो बियो दंफां सिखाव होननो साहस जाबाय। बियो मा खोथा बेलाय? फेरेंगाया गावनो दंफां सिखाव। गुबुन फारसे बावैसो सान सिगां एम दावबायसा बर'आ खायसे खौरांगिरिफोरखौ बिपिएफनि खौरांगिरि होननाय बाथ्राखौ एमसिएलए मनमोहन ब्रह्म बिथाङा सोंखारियो। सासे रोंगौथि गोनां मानसिनि खुगानिफ्राय बा सासे एम दायित्व गबिया लानाय दायित्वबान सासे व्यक्तिनिफ्राय बेबायदि खोथा होननाया आनफर्चुनेट। संबाददाताफ्रा खुनु दलनि नङा, संबाददाताया रायजोनि। जिखुनु सांबादिकानो रायजोनि थाखायसो खामानि मावो, बाहाय खुनु पलिटिकेल पार्टिनि नङा। बे आनफर्चुनेट, भेरि आनफर्चुनेट। खुनु पलिटिकेल पार्टिनिनो जानानै बुंनो नाङा। खुनु चेनेलफ्रानो बा इउटुब चेनेल, इन्टारनेट चेनेलफ्रा मोनसेल' दलनि जानानै खोथा बुंनो नाङा, एकपक्षीय जानो नाङा। रायजोनि गांनाय उखैनायखौ, रायजोनि आबेग बिबेकखौ, रायजोनि सुख दुखखौ, रायजोनि अभाब अभिजगखौसो दिन्थिफुंनानै होनो थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा एक्सपेक्ट खालामो सांबादिकफोरनि थाखाय। आरो सांबादिकफ्रा आं बिसास जे बिटिसिनि जेसेबां सांबादिकफोर दङ रायजो राजानि थाखायनो खामानि मावगासिनो दङ। बेखौ दावबायसाया बेबादि टारगेट खालामनानै बुंनाया बहुद आनफर्चुनेट। जों माबा खालामा। आंथ' सोर बेलाय बदल रादाबालाय? आंथ' सिनाया, आं नुफेराखैबो बिसोरनि सांबादिकफ्रा रायजोनि थाखाय खामानि मावदों, आं नुफेराखैबो। सांबादिक माने रायजोनि थाखाय खामानि मावनाय। गतिके बड'लेण्ड रादाब, अबेबा बुब्लि, बेफोरनि सांबादिकफोरखौथ' आङो नुफेराखै। रायजो राजानि गांनाय उखैनायनि बिसयै बुंनाय, सरकारनि नोजोर बोनानै होनाय, बेफोरबायदिखौथ' आं नुफेराखै।